इसोरनि गोथार जिउआव जोंनोहाय बेबायदि फोरमायदों नाथायब्ला फंसे बाथ्रा जहरनि एसारि उदाय थिन एकावहाय एक एबा थिनाव बेवहाय बुंदों अनजाग्राफोर जिउ मोनफ्रोमखौबो दा फोथाय नाथाय बेयो इसोरनिफ्राय नंगौ नङा नोंसोरो बेखौ आनजाद लानानै नोंसोरो नाय बुहुमाव गोबां आत्माफोर दं आत्मा होननानै बुङोब्ला असमियाव आत्मा बर'आव जिउ हलि स्पिरिट बाइबेलाव बुङो बेनिखायनो जों दिनैहाय बे मोनफ्रोमबो जिउखौ जों फोथायनांगौ बे नङा जाय जिउआ इसोरनि मुङाव साखि होगोन बे जिउखौ जों फोथाय बाइबेला बेबादि जोंनोहाय साबधान होदों इसोरनि गोथार जिउखौ जों दिनैहाय गोजानाव थांनानै इसोरनि बोरखौ लायनांनाय नङा इसोरनि गोथार जिउआ दिनै जोंनि बे प्रेयरसेलावनो दङ इसोरनि गोथार जिउआ दिनै जोंनि बे लोगो जोंनो दङ अनजाग्राफोर जों गोजानाव थांनानै जों इसोरनि गोथार जिउखौ जों लायनांनाय नङा इसोरनि बोरखौ लायनांनाय नङा इसोरनि बोरा दिनै नोंनि खाथियावनो दं नोंजों लोगोसे दङ नों लिर नाथाय इसोरा मावनो हानाय बोलोखौहाय इसोरा ओरैनो सरासनस्राजों जों दिनै मोननाय नङा जोंनि फोथायनाया सरासनस्राजों जोंनि सोलायनाया सरासनस्राजों जों दिनै सोलायनानै इसोरनि बोरखौ बोलोखौ जों मोननो हानाय नङा अनजाग्राफोर जोंनि जिउजों नङाब्ला बेक्तिगत सासे आत्मानि सहायनि जुगदे नङाब्ला जों बेखौ मोननो हानाय नङा जाय इसोरा दिनै जोंनि बे प्रार्थनानि जुगेदेयै बिपिन बसुमतारी बिथांनि जुगेदे दिनै सोमोनांथाव खामानि मावगासिनो दं जिसु ख्रिस्ट'आ गावजों लोगोसे जे दं बेबादि खामानिखौ बिपिन बसुमतारीनि जुगेदे बे मालिबिथा प्रार्थनानि जुगेदे दिनै मावगासिनो दं प्रलेस बेखौ फाहामगासिनो दङ नाथाय जोंनि बे थैनोसै अबस्थाखौबो बिथाङा दिनै फाहामगासिनो दङ इसोरनि गोथार जिउआ गोबां फाहामगासिनो दङ जोंनि मालिबिथाया साबसे फाहामजाखो जायफ्रानाखि प्रेयरसेलाव लोब्बा खालामगासिनो टेस्टिमनि होदों सोखाजानायनि टेस्टिमनि होदों जोङो सोखाजानायखौ मोननो हादों दाबोनो बे मालिबिथानि सोखाजानाय इसोरनि आत्मा जे बहाय खामानि मावदों बेखौ मालिबिथा ओनसोलनि मानसिफ्रा नुवाखै नामा दाबोनो खोनायाखै नामा ढेकियाजुलि सोखा जागासिनो दं क'क्राझार सोखा जागासिनो दं बेंगल सोखा जागासिनो दं सोरनिबा दारै सोरनिबा जुगिदे बेबायदि सोखा जानायखौहाय मोनगासिनो दं उदाग्राफोर बेनिखायनो दिनैहाय इसोरा इसोरा दिनै बे खामानिखौ सोमोनांथाव खामानिखौ मावगासिनो दङ मालिबिथायाव साबसे सोखा जाखो जायफ्रानाखि बै समावहाय फेमास जादों गोबां मानसिफोरा सोखा जानायखौ मोननो हादों नाथाय अनजाग्राफोर गोथार जिउखौ नोङो बेसेबां लाखो आरो गोथार जिउआव नोंनि हाबा मावजानाय खामानिखौ नोङो बेसेबांसिम बिश्वास खालामनानै नोङो थाखो अनजाग्राफोर बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ मोनफिननो थाखाय जोंनि इसोरनि गोथार जिउखौ जों दिनैहाय हामलायो इसोरनि गोथार जिउआव जे बे खामानिखौ मावगोन जोंनि सरासनस्रा जों बे खामानिखौ जोङो मावनो मोननाय नङा बेनिखायनो दिनैहाय जिसे बन्दन 9आवहाय बुंदों जेरुसालेमनि बायफ्रुनाय न' बांफोर नोंसोरो ज' जानानै गोबारै रंजानायनि मेथाइ खनदो जेरुसालेमनि न' बायफ्रुनाय न' बांफोर नोंसोरो ज' जानानै गोबारै मेथाइ खन आत्मानि मेथाइखौ जोंनि मेथाइ खननायजों गोथार जिउआ दिनै आकर्षण दङ सोमोन्दो दङ जोंनि खोथानायजों दिनैहाय सोमोन्दो दङ जोंनि खोनासंनायजों सोमोन्दो दं नोंथांनि हेफाजाब होनायजों सोमोन्दो दङ इसोरनि गोथार जिउआ हेफाजाब होनो थाखाय थाम थिम जानानै दं नोंसोरो जेब्ला नोंसोरनि दरफोरखौ खेवनानै होगोन आं नोंथांजों थाफागोन नोंथांजों खामानि मावफागोन बे खामानिखौहाय बाइबेला जोंनोहाय फोरमायथिदों अनजाग्राफोर
बेनिफ्राय जोङो जेसेनि एकाउन्टाव सहाय जोङो नायोब्ला जोङो बेवहायबो जोङो नुयो जाहैबाय नोंसोरनि मेगनफोरखौ बिसिनानै सा नख्रम फासि नायदाव हरदो गाहायाव नाथाय पृथिबीनि आथिङैबो नोंसोर नायहरदो बे पृथिबीया दिनै मा जानानै हमदों बे पृथिबीया दिनै सोलिलांदों सिस्रिफोर बादि रोफोन बेबायदि आखुन्दैफोर बादि बेबायदि गोमालांनाय बेबायदि बेखौ बाइबेला जोंनो फोरमायदों बेनिखायनो बेनि गेजेरजों थाबायनो बेनि गेजेरजों मावलांनो थाखाय जोंनो दिनै मावनांगौ इसोरनि गोथार जिउ इसोरनि गोथार जिउआ दिनै जोंखौ हामलायदों अनजाग्राफोर गावनि हाबा मावनो गावखौ दिनै फोजाखांनो बाइबेला जोंनोहाय फोरमायथिदों बेनिखायनो जों दिनैहाय बाइबेलनि बुंनाय बादि जों सोलिनो बाइबेलाव बुंनाय बादि जोङो दिनैहाय इसोरनि दिनै गावनि गसंनानै थानाय बेल' नङा जों दिनै मालायनि थाखायबो जों मदद खालामो मालायनिबो जोङो मदद खालामो माजों इसोरनि गोथार जिउनि सहायजों बाइबेला बुंदों नोंसोरनाव जि दं जोंनियाव इसोरनि बोरा दं इसोरखौ मोननायजों लोगोसे जों बे बोरखौ जों मोनफानाय जादों बेनिखायनो बे बोरखौ लानानै बाइबेला जोंनो फोरमायदों जाबाय बे बोरखौल' लानानै दिनै नोंसोरनि थाखायल' नङा गुबुनफोरनोबो बे खामानिफोरखौहाय मावनो बे बोरखौ इसोरा जोंनोहाय फोरमायथिदोंमोन जागोन बेनिखायनो जोङो दिनैहाय इसोरा जोंनो जि सहाय होयो इसोरा जोंनो जेरैबायदि मदद खालामदों बेबादि जोंबो दिनै गुबुनफोरनि थाखायहाय मदद खालामनो नांगौ बेनि थाखायसो जों दिनैहाय बे प्रेयारखौ खालामनाय जादों बे प्रेयारखौ लुखानाय जादों बे प्रेयाराव जों दिनै आसा खालामदों बे प्रेयारा गोबां बेमार आजार गोबां सानाय सुनाय समस्याफोरखौ बे प्रेयारनि जुगेदि दिनैहाय सोखा जानायखौ मोननो हादों आरो समस्यानिफ्राय बोस्रां जानायखौ जोङो मोननो हादों बेनिखायनो अनजाग्राफोर जों दिनैहाय इसोरनियाव जों भरसा खालामनि इसोरनियाव जों नेनानै थानि जों दिनै बृद्ध बैसो जानानै थांबाय जोंनि समफ्रा बारा गोबाव गैलिया जों दिनैहाय इसोरनि गोथार जिउनि हेफाजाबजों जों दिनै गावखौ रंजा बाजा जों इसोरनियाव जों नांथाबनानै थानाया जोंनि खामानिसो अनजाग्राफोर नाथाय बाइबेला बुंदों बोथोरा गाज्रिखाय साननानै नायनो गोनां जाबायना जों बोथोरा गाज्रिखाय साननानै जों नायनो गोनां जाबाय बे गोथार जिउआ सोरजों गोदोनि समाव मसेजोंबो गोथार जिउआ नुजादोंमोन मसेया जेरैबायदि बियो सासे गुरै मानसिमोन इसोरा दिनै मसेखौ अनोमोन इसोरा दिनै बिनो इजराइलफोरखौ गुमनो थाखाय मसेनो गोथार जिउखौ होदोंमोन बेनो बोलो होदोंमोन जेब्लानाखि मसेया बिहाव जेथ्र'नि बोरमा मेन्दा गुमोमोन बे समायावहाय मसेया गावनि फालोखौहाय बिहावनि बोरमाखौ गुमबायनायावहाय मोनसे दैलाम सेर बियो होलांदोंमोन बे होलांनाय समायावहाय मसेया दिनै फांसे बिफां गायज्राब बिफाङाव बे वार जोंनाय नुदोंमोन अब्ला बे समायावहाय मसेया सोमोनांथों माबोरै सोमोनांथों होननानै बुङोब्ला बे उना मा जाखो बिलाय बिफाङाबोथ' खामाखै मा आसरित कान्ड मसेया बेखौ साननो गोनां जादों मसेनि बेबायदि साननायजों दिनै मा खालामबाय मसेया बिदिब्ला मा बुस्थुमोन बियो लासैनो बे माबानिसिम बे अरसिम थांनो थाखाय बियो आगान होदोंमोन अब्लानाखि इसोरनि गोथार जिउआ दिनै मसेखौ बुंदों मसे नोङो जेराव दं नोङो बेयावनो नोङो गसं मानोना नों जेराव गसंदों बे हाया गोथार नोंनि आथिंनि जुथाखौ नोङो खु मानोना नों जेराव गसंदों बे हाया बेयो गोथार मसेया जेब्लानाखि बेबादि बुंजादों इसोरनि गोथार जिउआ दिनै मसेजों लोगोसे बे खामानिखौहाय बुंनानैहाय अब्ला मसेया साननो हासै बियो इसोर बे गोथार जिउआनो
होननानै मसिया बेखौहाय मसिया साननो हायासै बियो सासे इसोर बे इसोरानो गोथार जिउआनो दिनै गोथार जिउआव वार्ड जानानैहाय मसिजों रायज्लायदों वार्ड जानानै मसिजों रायज्लायदों गोथार जिउआ बेनिखायनो दिनै इसोरनि आत्माया वार्ड जोंनाव दुंखांनाय गैयाब्ला जोंनाव खुसि गैयाब्ला रंजानाय गैयाब्ला गोबारै रंजानाय गैयाब्ला इसोरनि गोथार जिउआ बेवहाय हामजानाय नङा इसोरनि गोथार जिउआ बेवहाय हामजानाय नङा अनजाग्राफोर इसोरनि गोथार जिउआ बे बुहुमाव जोंनि गवालपारा बर'बादि चार्च एस'सिएशनाव बबे समाव फैयामोन इसोरनि गोथार जिउआ अब्ला जोङो बिफानि जुगाव जों इसोरखौ माबायदि खुलुमोमोन नुबोदोंना आदा 80 बोसोर सिगांनि 1980 बोसोर सिगांनि मानसिफ्रा इसोरखौ माबायदि खुलुमबोदोंमोन संसारजों लोगोसे गोरोबफानानै इसोरखौ खुलुमदों जों बेयाव जाग्लुंनाय लोंग्लुंनाय लोगोसे गान थियेटार सिनेमाजों लोगोसे जों बेवहाय सोलिनानै इसोर खुलुमोमोन रावबो बेबायदि खोथागिरि मानसिफोर गैयामोन रावबो बेयाव हामा होननानै बुंनाय गैयामोन जोंनि बिमा बिफाफ्रा रावबो हामा बे मोदायफोरनि सैतानफोरनि बे हिन्दुफोरनि होननानै बेयाव रावबो बुङामोन एखे जोंबो बिराद नायबोबाय थियेटार होनो सिनेमा होनो बेनिफ्राय गान गोलाव होनो बहुत हाजार हाजार नायबोबाय अनजाग्राफोर खिन्थु बे इसोरनि गोथार जिउआ माब्ला फैगोन आन्दाज दंना इसोरनि गोथार जिउआ माब्ला फैया जोंनि बिबिसि आन्दारावहाय बे इसोरनि गोथार जिउआ माब्ला फैया माब्लानिफ्राय प्रसार खालामफैया जोंनि गसपेला आरो जोंनि बिबिसिनि जे लिडारफ्रा 1983 82 83 बे बोसोराव जेब्लानाखि इसोरनि गोथार जिउआ फैदोंमोन अब्ला बे समनि खुलुमनायफ्रा माबादि जादोंमोन मण्डलियारिफ्राव रावबो थानो हायैफोरबादि जादों मोसादों रंजादों दामदों देदों थानो हायाखै मण्डलिफ्रा बाज्ल' गावनोसै बादि बेबायदि रोजाबदों बे समनि इसोरनि गोथार जिउआ जेब्लानाखि जोंनि बे गवालपारा बर'बादि चार्च एस'सिएशन मण्डलियारिफ्राव फैदोंमोन जागरण होननानै बुंदों बेखौ जागरण बे आत्माया मानसिखौ फोजाफैदों बबेया गोखा बबेया गोखै बबेया निसा बबेया मा बे आत्मायासो दिनै बे संसाराव फैनानै नुजाहोफैदों प्रकाश खालामफैदों बेनिफ्राय पेटक जादों ना जायफ्रा सालायनो रोङाखै बिसोरो फुरानायाव थादों जायफ्रा सालायनो रोंदों बे आत्माखौ लानानै बिसोरो ओरैबायदि रंजादों जोंनि बिबिसिआ ओरैबायदि प्रसार खालामदों खोनादों उनावहाय बै इन'सेन्ट बायदिया फरेन एकाउन्टेन्ट बिथाङा बिसोरो बुंदोंमोन मानसिफ्रा फाग्ला होनो ना जग्ला होनो होनथारदोंसै दै जोङो हाले जों प्रसार खालामनोसै थानो हायि बादि जाखाबाय नैबेबायदि बाथ्रा बुङोमोन बे समफ्राव जोङो आङो फालौमोन बेबायदि अबस्था जाबायमोन बे गोथार जिउआव जेब्लानाखि जोंनि बे गवालपारा बर'बादि चार्च एस'सिएशनाव हाबफैयासै आरो जोंनि बे मण्डलियारिफ्रावबो बे गोथार जिउआव हाबफैयासै मण्डलियारिफ्रा गावनोसै बादि बेफोरबादि रोजाबो हाजासे आर'ज खालामो इसोरनियाव गाबै प्रार्थना खालामो आत्मा गैयाब्ला प्रार्थना खालामनो हाया आत्माया जिउआव गैयाब्ला रोजाबनो हाया अनजाग्राफोर बेनिखायनो बे गोथार जिउआ जेब्लानाखि फैदों 1982 83 आव जेब्लानाखि फैदों ना अब्ला गवालपारा बर'बादिया लेक्सार होनानै प्रसार खालामनानै मण्डलियारिफ्रा बेसेबां बिरदि जाखो मण्डलियारिफ्रा बेसेबां बिरदि जादों बेप्टिस्ट मण्डलियाव बेसेबां बिरदि जादों दासिमाव खयथा दं आदा मण्डलिया 200टा बेसेबांबा 262टा बेप्टिस्ट चार्चनि मण्डलियारिफ्रा आरो जोंनि नैबे बेथिनि लानानै आनन्द लानानै जेरुसालेम लानानै लालाय लानानै मा दं बेवहाय जोंनि बेप्टिस्ट मण्डलिफ्रा 16टा दङ केथलिकफ्रा गंबा दङ बिएनसिफ्रा गंथाम दङ
NNCफ्रा गंब्रै दङ अनजाग्राफोरा बेनिखायनो दिनैहाय बांसिनै इसोरनि गोथार जिउआव जेब्लानाखि बेप्टिस्ट मण्डलियारिफ्राव हाबदों अब्ला बे समावहाय मा जादों होननानै बुङोब्ला जागराव थानो हायै रंजानाय मोसानाय गोसो सोलायनाय गोबां मण्डलियारिफोरखौहाय माने गोबां प्रसार खालामनानैहाय ख्रिस्टियान बानायदों बेफोरबायदि खामानिखौ गोदोनि समाव मावदों नाथाय दा दुर्भाग्य जाबाय गोदोहाय जायखौ मावबाय बेनो जथेस्थ नाथाय दा गोदोनि बायदि फेस टु फेस जों बेखौ प्रकाश खालामनो प्रसार खालामनो जों हाया इसोरा बेबायदि खामानिखौ जोंनि जुगदे खामानि मावा बेनिखायनो आङो सानदों जाबाय जों जुदि बिपिन बसुमतारी दलिहार बिथांनि जिउमाफ्राव बिथांनि मावनायाव जुदि मावजायाब्ला बारा गोबाव गैलिया इसोरनि गोथार जिउखौ जोंनि बेनिफ्राय माहायबा मोनलांनो थाखाय बारा गोबाव नांनाय नंलिया जोंनि बे मालिबिथा ओनसोलाव जुदि मावजायाब्ला बिथांखौ बबेबा साइडआवहाय इसोरा माबा मोनसे खामानि मावनो जोंनि बे फ्रासल धुरुपनिफ्राय बोखारनो हागौ बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि जिथु खामानिफोर बेखौ जों दिनैहाय सिम्पलै सरासनस्रायै नङा आत्माजों जिउजों जों दिनैहाय इसोरनियाव आरज खालामनानै जोंनि बेमारि खावलायग्राफोरनिसिम जों दिनै इसोरनि बोरखौ जों होनो हानाय बे बोरखौ जों इसोरनिफ्राय जों आजावनांगौ इसोरनिफ्राय जों आजावनांगौ बेनिखायनो अनजाग्राफोर इसोरा जोंनो जि बाइबेला बुंदों बहायनो लुकासनि 16:15 बुंदों जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनदों नोंसोर गासै संसाराव थांनानै थानाय गासैफोरनि जानाय मानसिफोरनोहाय माने गाहाम खबरखौ फोसाव इसोरनि गोथार जिउआ बेबायदि फेहेर जानो लुबैदों बेबायदि प्रसार खालामजानो लुबैदों बे प्रसाराबो बे होननानै बुङोब्ला जोंनि बे सोगानो हानायाबो बे प्रसार जोंनि बे इसोरजों आत्माजों इसोरखौ फोथायनायाबो बेबो जोंनि थाखाय प्रसार इसोरा जोंनो बेबायदि फोरमायथिलांबाय अनजाग्राफोर जों दिनै बे फोरमायनाय बाथ्राफोरखौ जों लानि जों दिनै प्रसार खालामनि जोंनि देंखोनि 100 बेसेबांबायावहाय बुंदों बाइबेला फोरोंदों जिसुआ बुंलांदों खोन्था खोन्था खोन्थाहैदों आयौ नोंनो बुंफोरनो जाथि खुरमाफोरनो जिउनि गाहाम बाथ्रा बाइबेला जोंनो बेफोरबायदि फोरोंलांदों आरो जिसु ख्रिस्टआबो जोंनोहाय अर्डार होलांदों प्रसार खालामनो जोंनि जाथि बाय बाहागि बिबौ बिबैफोर बेफोर गासै मानसिफोरनो प्रसार खालाम बे बाथ्राफोरखौ बाइबेला जोंनोहाय फोरोंथिदों अनजाग्राबो बेनिखायनो जोङो दिनैहाय इसोरनि रावखौ खोनासंनायजोंल' नङा इसोरनि रावखौ जों खामानि मावनांगौ जोंनि बिश्वासनि दारै जों खामानि मावनांगौ बाइबेला जोंनो जेरैहाय बायदि फोरोंदों बेबायदि इसोरनि बायख'खौ आङो बेखिनियाव बुंनानै दोनथ'नाय जाबाय इसोरा गावनि गोथां बायख'नि सायाव थानानै बोर होथोंसै आरो खोनासंग्रा बयनिबो सायाव थानानै इसोरा बोर होथोंसै हामबायसै बे समावहाय